माहारिखौ बेसेबां मोनदों मोनाखै बेखौ नोंसोर मोजाङै स्टाडि खालामबानो मोनो, मोजाङै बिजिरबानो मोनो। दिनैहाय दहाय जोरामानाव गेदेर आदा बरिन्दाया बुंलांबाय जोंहा बर'फ्रा अबेबा बुहुमावबो खालि बर'आवल' सिबियो, बेखौ सारा आसामावनो दा सिबिनांगौ, बेखौ फरायसा बे भारत खालामनानै होबाय। आरो बेजों लोगोसे मा दंखो, जोंनि जेखि धोरोमाव थाया मानो जोंनि गुदिसिन धोरोमा जाहैबाय बाथौ। बे बाथौखौबो बाथौ सान फालिदोंमोन, बाथौ सान डिक्लेयार खालामनानै होबाय। दिनै जोङो बिटिसि मोनदों, बेखौबो बिटि सरकार बिजेपि सरकारानो बानायना होदों। दिनै बिटिआर मोनदों, बेखौबो बिजेपि सरकारानो बानायना होदों। दिनै जों गावजों गाव मैदेर दावदेर रायलायनाय थांलाय फैलाय खालामनो हायो, साहानि मानसिया खोलाहा फैनो हाया, सानजानि मानसिया सोनाबहा फैनो हाया, बेबायदि अबस्थायाव दंमोन जों। नाथाय दिनैहाय बे बिजेपि सरकार जानाय लोगो लोगोनो दिनैहाय जोंनि बे गावजों गाव थैलायनाय हाबा हुखायाव थांलाय फैलाया जोङो दिनैहाय होबथालायोमोन, दा बे जानानै थांबाय। बेखौ सोर खालामदों? बिजेपि सरकार। नङाब्ला मा जायोमोन गोदो, जाय एनडिपिनि न'खर बिथांमोना न'खराव थाङै थाङै बिमा बिफा बुजायोमोन, दैनो गोसो जायोमोन, खेबसेबो ओंखाम बोथिसेजों मोनजायामोन। दिनैहाय 4 बोसोर जोङो बे बिजेपि सरकार फैनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव दिनैहाय जोंहा जेबो दावराव दावसि गैला, खुनु बन्द होननाय गैला। आगाव हाथाय बन्द, माब्लाबा न'खर बन्द, माब्लाबा नोङो रिक्सा थेला बन्द जाबाय थायोबा दिनै 4 बोसोराव नोंथांमोना बे बन्द होननायखौ नुनो मोनाखै। दा अब्ला बेखौनो होनदों सान्थि सुक्ति खालामनाया। अब्ला दिनैहाय जोंहा खुनु उग्रपन्थी गैला, खुनु उग्रपन्थी गैला जोंहा। ओंखायनो आं रायजो राजाखौ गोबाव खोथा बुंनांगौ दं, दिनै बुंजोबला आरो माब्लाबा बुंबावगोन, खेबसेयाव फैखागोन। आरो आसनियाबो ओरैबायदि आसनि दंखायो, जोंनि मानसिफोराबो खिन्थु लानो रोङा। लानो रोङिया माबोरैहाय? जोंनि मानसिया बिजेपियावनो हाबाब्ला बे आसनिफोरखौ मारै मिथियो? आयुष्मान भारत कार्ड जोंनि बर'फोरनाव दंना गैया आं मिथिया। बे आयुष्मान भारत कार्डआ जाहैबाय बोसोराव 5 लाख थाखा फ्रि मोनो। 5 थाखा ट्रिटमेन्ट खालामोबा, लोमजायोबा साजायोबा। दाबो बे क'क्राझार सिभिल हस्पिटालाव ओरैबायदि अफिसानो दंखायो, मा दंखायो, नार्सफ्रानो सोंखायो नोंहा आयुष्मान कार्ड दंना गैया। बेखौ होयोब्लानो जोङो फ्रि। बेखौ खिन्थु मालाय गुबुन हारिफ्रा बानायनानै लाजोबनो रोंखाबाय सिगाङाव। PM किसान मास मोनथामजों 2000 हाबो। PM किसान माने खेथियकफोरनि जाय मानसिया खामानि हाबा मावनानै माइ गायनानै जायो, बोसोराव 6000 थाखा मोनो। निजुर फैसा स्किम बानायनाय होदों आसाम सरकारा। जाय मानसिया मेट्रिक पास जानानै फार्स्ट इयाराव हाबो, बेनो बोसोराव 10,000 खरि थाखा होयो। आरो बे स्किमानो दङ, जाय मानसिया पिअ पास जानाय फार्स्ट इयार BA फरायो, बिथांमोननो 12,500 होयो। आरो दंबावो, जाय बिथांमोना BA पास जानानै MA फार्स्ट इयार फरायो, बिथांमोननो 15,000 थाखा होयो। बेखौ जोंनि मानसिफ्रा अनलाइनजों एप्लाइ खालामनानै लादोंमोन। गोबां स्किम दं, मा दं मा गैया। दिनै ओंखाम संनो थाखाय जोङो उजाला गेस होदों बिजेपिआ, न' थानो थाखाय जोङो PMI न' होदों बिजेपि सरकारा। सोरथो होदों बेखौलाय? दिनै आसामाव अरन'दय होदों, मासाव 550 थाखा, बेबो बिजेपि सरकारानो होनाय। अब्ला खिनो थाखाय जोङो फायखाना बानायना होदों, फैसा होनानै जोङो माइरं राननानै होदों। गोदो कংग्रेसआ माइरंखौ थाइथाम केजि लायोमोन, राननांगौ। दिनैहाय बिजेपिआ बेखौ फ्रि बानायना होबाय। जेसेबां मानसिफोर गिदिर गिदिर लामा, राजा लामा बानायदों। दिनैहाय रामफलबिल, हाफ्लागाव, क'क्राझार थांनाय बरगाव, बेखौ सोर हरदों? आसामनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हरदों। दाखालि बिसमुरियाव सरलपाराखौ बिसमुरि लामा गायसनबाय, बेखौ आसामनिफ्राय सिलसारा हरबाय। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ गभर्नमेन्ट कलेज होबाय।
बेखौ दाखालि गायसनबाय साम'फोरा गोदान डिस्ट्रिक्टजों मोननो हाबाय बे जाहैबाय बिजेपिआनो बानायनो गासिबो बिजेपिआनो बानायजोबनाय रायजोफोरासो मोजांनो सिन्था खालाम ओंखायनो आं बारा गोबाव बुंला आरो बुंबावनांगौ दंबावो मानो होननानै बुङोब्ला बिजेपि सरकारा ओरैबायदि सरकार डाइरेक्ट गरिब दुखियानि जायगायावसो सौहैजोबो सोरबा गोजौ लिडारा बेखौ जों खिथानोल' हायो बे जाहैबाय बिजेपिनि सिस्टेम दा अब्ला दिल्लीयावबो बिजेपि सरकारबा आसामावबो बिजेपि सरकारबा आरो जुदि बिजेपिआव बिजेपि सरकार लाना मावनो हायोबा बेसेबां डेभेलप फैगोन बेसेबां अनसुंथाइ फैगोन हिसाब सारा आरो दाखालि बिश्वकर्मा सारा बुंलांबाय डक्टर सारा बुंलांबाय आरो नेक्स्टआव उदालगुरि इउनिभार्सिटि बानायबावो मास्टार बालाजानिफ्राय डाइरेक्ट गेलेफुजों थांनाय रेल लामा हरबाय मदि सारा नुसिगोन गेलेफुनि 15 तारिखखौ डिक्लेयार होबाय इन्टारनेसनेल मार्केट दा बेनिफ्राय बांसिन नांगौ नंगौना नङा दिनै हेमन्त सारा बुंदोंमोन एकबार साख्रि होनो होननानै एकबार गोसोखांबाय गरिब दुखियानि फिसाफ्रा मोनगोन खायसेबो बुस्थु नाङाखै जोङो कलेजफोराव थायोबा 10 लाख 15 लाख होनबाबो साख्रि मोनामोन थगायजायोमोन दा बे जोबनानै थांबाय सोरबा जुदि थाखा गैयोबा बे थाखाजों सोमोन्दो गैया साख्रियाव जायनो इन्टारभिउआव पास जागोन बे मानसियानो मोनगोन बांसिन थाखा फैनाय खोथा गैया नंगौना नङा दिनै जोंहा मानसिफ्रा बुङो खालि हिनजावफोरनि थाखायल' स्किम दिनैहाय हौवाफोरनिबो स्किम दं जाय मानसिफ्रा 25 आखाइनिफ्राय 40 बोसोर बैसो जानाय बेखार जानानै थानाय बिथांमोननो 2 लाख थाखा होनाय जायो लन एप्लाइ खालामनानै बे जाहैबाय 1 लाख सुनांगौ 1 लाखआ फ्रि 5 बोसोरनि उनाव सुनांगौ बे जाहैबाय सेंग्राफोरनि थाखाय खिन्थु उन्दै बैसोनिफ्राय जायाखै आखाइनिफ्राय 25 बोसोर बैसोनि अब्ला बिदिया बोरै गाज्रि जाखो गावजों गाव बुथारलायनायनिफ्राय फोजोबस्रांबाय बे बिजेपिआ बोरै गाज्रि जाखो दिनै बिटिसिआव बेसेबां डेभेलप हरखो गोदोनिनो बिजेपिआव जोंनो सरकार दाखानानै बिटिसिखौ सालायनो हानाय दा हमनानै लानाय जोंनाबो दा मतामत আপনারা বিয়া ভালো লাগে আমি বৌদিয়া কিন্তু